दे मोनफैबाय आरो ना मा जायगा मोनदों आं मिथिला नामखौ बावगारबाय हेलमेटखौ लादोलै जोहोलाव पार्क मोनसेल' गालांनि नालाय रखि मोना बेनो आरो ना दिनैसो फार्स्ट टाइम फैदो आरो ना नाय गुफुर माबाया गुफुर गस्लाया लंपेन्टाव खानाय दिकेटार हिर' नै हिर'आ नैसो आं हिर' नङा दे ओइ आं मोख्राख्राखौ नुवाखै नामा नोङो हिर' जालाबाय नामा मोख्राख्राया हिर'आ उन्दै नुथारदों नुवाखै नामा नोङो आंखौ आं हिर' जानाय नाया बे मा जायगामोनलाय माथो खोमसिसो नुदों आंलाय जोहोलाव पार्क येस ओमफ्राय बेहाय मा लाबोदों जों बेहाय स्टेन्ड लादो आरो ना ओमफ्राय बेगाव दङ दाम गोसानि सनि केमेरा देखायना हो खनसे है देखायथ'लानो दायो नुलांबाय थासिगोन आरो ना जों मा खालामगोन बे केमेरादो बेहाय ओरैनो फैनाय जायाखै नंगौना नङा ओरै बायलालासो गाननांगोन होनबासो नुयो आंखो